दिनैनि नैथि खन्थाइ आवरायनायाव आं जुनुरानी बड'सा। आंनि आवरायनो गोनां खन्थाइनि मुङा जादों कर'ना। आराव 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 जेरावबो आराव, नोंनि मुंखौ खोनाब्लानो बिखा बिख्लो मावनाय जाबाय संसारनि सुबुं। नों फैनायनि इसारा होब्लानो खायसेनि अक्सिजेना थाबथानो नागिरो। नों फैयोब्लानो सोरबाया जम राजानियाव थाङो। थारैनो नोंनि गोहोजों जेनना चीन, इटालि, आमेरिका बायदि हादोरफोरा मोदैनि सागर बोहैनायजों गासै बुहुमनि सुबुंफ्रा सात जालायाव गोग्लैनांबाय। खर' हमबाय गिलु बालु गोनोखोआरिफोरा। आरो सानदोंना नों गणतन्त्र हादाबाव बिटिआर बिसायख'थिनि थाखाय रायजोखौ सानग्राफोरनाव मानि थाखाय बिसोरो उन्दुनो हायाखै? सानाखसै नों रमिय' जुलियेट बादि मोजां मोनलायगिरिफोरा नोंनि थाखाय गोजान गोजान थानांनायखौ? नुवाखसै नों गामिनि आबाद मावना ज' ज' सावरि बादालि जानायफ्रा हेफाजाब मोनलायै जानायखौ? दिनै नोंनि थाखायनो होंगो दोंगो नोगोर सहर सुबुंनि हान्थिनाय लामाया लांदां जाबाय। नोंनि गिलु बालु महराव गावजों गाव थांलायै फैलायै जाबाय। अननाया सोलायनो महर लाबाय। बेफार फालांगि थाद'जोब्बाय। थारैनो नोंनि रायखसि महराव सिलाय बारुदनि गोहोआबो जेननाङो नोंजों। थारैब्ला बेफोरो सोरनिबा खिथेरजों साजायनो नागिरनाय, ना सोरनिबा देरगानो नागिरनाय, ना सुबुंनि इनाय अनागारखौ निस्थार खालामनो नागिरनाय कर'ना, ना नोंनि गोरबोनि ओलोंगि खांनाय कर'ना? एसेनोसै आंनि खन्थाइ।